दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नैबे गगामुग दख'रानि नैबे 2 नं मानिकपुर गामियाव जिथु जाथाय जालांनाय बेखौ जोङो हरखाब मोनथिनानै जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बे जाथाया बेबायदि जानाङामोन होननानै जोङो सानो। दिनै बिथांमोना जों रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना हरनि 12टा 1टासिमहालागै जौ लोंनानै मोनसे न'खराव बिथांमोना नैबे जाय गावजों लोंफानाय लोगो बिथांखौ दोनफैलायनाय होननानै जोङो खोनानो मोन्दों। बे दोनफैलायनायावनो बे नैबे जाथाया बे जालांदों होननानै जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मिथिना मोननाय जादों आरो। सार दा बेखौ मार्डार होननासो बुंगोन ना मा बेखौथ' मार्डारानो होननानै बुंनांसिगोन। मानो होनबा जायगायावनो न'खराव लोंनो लेंना लाबोनानै लामा लांगोनानि खाथियावनो एसे हाखर फिसाबो मोनसे दङ। हयथ' बेयाव बिथांमोना एसे नारा नाथार जालायदों होननानै कन्टेक्ट खालामदों बयबो। बेयावनो बिथांनि सेन्देल माखासे बायदिसिना बुस्थुफ्रा बेयावनो गनानै थादों आरो साइड फारसे बेखौ बुद्रुना लांनाय सिनाबो दंखायो होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों आरो बेखौ जोंबो निजेनि मेगनजों जोङो नुनो मोन्दों। बेनिखायनो जोङो जाहाथे दा जाय न'खराव जाथाया जादों बे जाथायनि न'खरनि सुबुङाबो खारखोमानानै दं होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों आरो जोंनि सिगाङाव दायो। जिथुनिखि जायनि न'खराव बिसोरो जानाय लोंनाय खालामदोंमोन बिसोरनि न'खरनि मानसिया खारखोमादों होननानै फोरमायदों। औ, दा जाय न'खराव बिथांमोना लोंदों जादोंमोन दा बिथांनि न'खराव सासेबो सुबुङानो गैया होननानै दा रायजो राजाफ्रा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो बिसावखौनो दा कन्टेक्ट होननानै रायजोफ्रा बयबो कन्टेक्ट खालामदों आरो बिसोरनावनो जाथाया जादों जेला दा बिसावखौनो कन्टेक्ट खालामदों आरो जायबा जाथायाव जाग्रा जायबा बुथार जाग्रा गथ' बेनि बाइकआबो दा बिथांमोननि लांगोनायावनो थालांनायखौ रायजो राजाफ्रा बयबो नुदों आरो जोंबो नुदों। बेनिखायनो दा बिसावखौनो न'खरावबो रावबो थायैखाय माने बिसावखौनो कन्टेक्ट खालामनाय जादों आरो। दा आं बेखौनो खावलायो आरो इयुन टाइमाव जेन नै सेकेन्ड बिटुआ बिदि भिक्टिमाव गोलैया बेखौ कनसियास जानांगोन आरो जायफोरा बिदि माने एटेम्प लादों जाय बे माने भिक्टिमाव एन्टेंगेल दङ बिसोरखौ प्रसासना गोख्रोङै मोनसे नेरसोन हिसाबै पानिशमेन्ट जेन होयो। इयुन जाथाय जेन सेकेन्ड टाइम जाफिननो हाया बेनि थाखाय मोजां सिस्टेमै खालामनायखौ मोजां पानिशमेन्ट होनायखौ आं लुबैनानै समाजनि बे रादाबखौनो आङो माने फोसावो। आखाया सोरनि सायाव थानाय थायैनिथ' बेथ' कुइसना फैला खारन लोंनाय जानायनि गेजेराव बेखौ जे सोरबा टारगेट लादों बेखौथ' खुनु माने प्रिप्लेन थाया। आं एसे आवगायनो बुंखायाखैमोनब्ला बे मेन बुस्थुआनो जाहैबाय जार्किनाव बेखिनिया ब्रेना माने आलाय सिलाय जाबाय जानायनि जाहोनाव बिदि लोगो नांनानै बिदि मावगोन होननानैथ' प्रिप्लेन थाया बिदियाव। मेन घटनायानो जाहैबाय नैबे जार्किन। दा बेयाव खुनु माने माबा सेरखम डेफिनिट माने टारगेट थाया। बेखौ आं बुंखाबायानो सेकेन्ड टाइम जेन आरो बिदि दायाव मानसिफोरा आगान सुरा इयुन जेनेरेसनफोरा बेनि थाखाय गोख्रों मोनसे सिस्टेम लानांगौ सरकारा आरो समाजाबो बेनि थाखाय सांग्रां जानानै थानांगौ।